मन्दिरनिफ्राय जिसुआ जेब्ला ओंखारलाङो अब्ला बिनि सेलाफ्रा फैनानै बिनो मन्दिरनि सकनि गेदेर गेदेर न'खौ दिन्थिदों। जिसु ख्रीष्टआ सेलाफोरनि बेबायदि बाथ्राखौ खोनानानै जिसु ख्रीष्टआ बेबायदि बुंबाय, बे गेदेर गेदेर न'खौ नोंसोरो नुदों? नंगौयै आं नोंसोरनो रायथियो, बे न'फोरनि थाइसेबो अन्थाइया गाव गावनि जायगाफोराव थानाय नङा, मानोना बेफोरनि थाइफ्रोमबो अन्थाइया बोखारनानै गारहरजागोन। जेब्ला जिसुआ अलिभ हाजोआव थांनानै जहैयो अब्ला बिनि सेलाफ्रा थिख'यै थांनानै बिनियाव सोंहैदों, जोंनो खोथादो बेफोर माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननाय आरो संसार जोबनाय समाव मा मा हांखो नुजागोन? जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरि ख्रीष्टनि बिसा नोंथांमोन, बे जि सोंलु दङ, जिसु ख्रीष्टनियाव सोंनाय जि सोंलु, जिसु ख्रीष्टनि सेलाफोर, बे सोंलुआ जों गोबां फोथायारिफोरनि गोसोआव दिनैबो दङ, दाबो दङ, दिनैसिमबो मानसिफ्रा सोङो। जाय सोंलुखौ स्वयं जिसु ख्रीष्टनि 12 जन सेलाफोरा जिसु ख्रीष्टनियाव सोंदोंमोन आरो बे सोंलुआनो जादोंमोन, जोंनो खोथादो बेफोर माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननाय आरो संसार जोबनाय समाव मा मा हांखो नुजागोन? बे सोंलुखौ जिसुनि 12 सेलाया सोंदोंमोन आरो दिनै बे सोंलुखौ गोबां मानसिफ्रा सोङो, थारैनो जिसु ख्रीष्टआ माब्ला फैगोन? बुहुमनि जोबनाया माबायदि जागोन? बुहुमनि जोबनाया माब्ला जागोन? बेफोर सोंलुखौ सोंलायबाय थायो। बे गासै सोंलुनि फिननायखौनो दिनै बे भिडिअआव होनो थांगासिनो दङ, जेराव जिसु ख्रीष्टआ माथाइनि 24 बालाब 1 लानानै रोखायै फोरमायनानै दोनदों जे जोबनाय बोथोराव मा जागोन, बुहुमनि जोबनाया माबायदि जागोन, जिसु ख्रीष्टनि फैफिननाया माबायदि जागोन आरो बिनि सिगाङाव मा मा जाथायफोर जागोन, मोजाङै रोखायै बेखेवनानै होदों। बै बेखेवनाय बाथ्राफोरखौनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायगोन आरो साफ्रोम नायगिरि फोथायारि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, बे सोंलुआ नोंथांनि जिउआवबो दङब्ला, नोंथांनि गोसोआवबो दङब्ला, नोंथाङा आंनि बुंनायखौ खोनासंनो नाङा, सोरनिबा बुंनायखौ खोनासंनो नाङा। जिसु ख्रीष्टनि फैनाया बोरै जागोन, बुहुमनि जोबनाया बोरै जागोन, बेखौ रोखायै मोनथिनो थाखाय नोंथाङा माथाइनि 24 बालाब 1 लानानै जोबजासिम फरायगोन, अब्लानो नोंथाङा मोजाङै मोनथिसिननो हागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जि सोंलु दङ, जि सोंलुखौ जिसु ख्रीष्टनि स्वयं सेलाफोरा खालामदोंमोन, बे सोंनायनि फिननायखौ जों नायलांदोनि। बै समाव जिसुआ गावनि सेलाफोरखौ होनबाय, रावबो नोंसोरखौ बुरखायनानै सोलायनो हायि बादि नोंसोरो साबधान जा। गोबां मानसिफ्रा आंनि मुंखौ लानानै होनफैगोन, आंनो बे ख्रीष्टआ, आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ सोलायगोन। नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव रोननांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा, बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन, जायगा जायगा बांग्रि मावनाय आरो आंखाल जागोन। अनजाग्रा ख्रीष्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जिसु ख्रीष्टआ बेबायदि होननानै जोबनाय बोथोरनि बाथ्राफोरखौ बेखेवलांगासिनो दङ। बिनि उनाव आरोबाव बुंबावबाय, नाथाय बेफोर गथ' सारिनायाव जानाय आइखां बायखां बादिल'। नोंसोरो हमनानै गथाय जागोन, साजाय होजागोन आरो सिथार जागोन। आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारि मानिजोंनो मुगैजागोन। बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयि जागोन। बिसोरो गावजों गाव बिसारुनि आखायाव गथायज्लायगोन आरो निन्दिज्लायगोन। गोबां नंखाय नाबिफोर जाखांनानै मानसिफोरखौ आन्दायहोगोन आरो इनाया बांनायखाय गोबां मानसिनि गोसोआव अननाया गुसु जालांगोन। बेबायदि होननानै जिसु ख्रीष्टआ जोबनाय बोथोरनि बाथ्राखौ एबा इंगितखौ फोरमायगासिनो दङ जे जोबनाय बोथोरनि सिगां सिगां, बुहुम जोबनायनि सिगां सिगां, जिसु ख्रीष्ट फैफिननायनि सिगां सिगां बेफोर जाथाया जागोन होननानै गावनि 12 सेलाफोरनो फोरमायगासिनो दङ। आरोबाव जिसु ख्रीष्टआ बै समाव बुंफिनबावनायसै, नाथाय जाया जोबनायसिम गसंथागोन बियो बासायजागोन। आरो साखिनि जुनै बे सोरगो रायजोनि गाहाम रादाबा संसाराव मानसि मानिनो फोसावजागोन, अब्लानो जोबनाया जागोन। आरो बै समाव जिसु ख्रीष्टआ दानियेल नाबिनि बाथ्राखौबो माखासे बाथ्राफोरखौ गावनि सेलाफोरनो फोरोंदोंमोन आरो बुंदोंमोन। बे बाथ्राफोरानो जादोंमोन, मुगै जानाय गुबुनारिनि मुर्तिखौ नोंसोरो नुगोन, बियो गोथार जायगायाव गसंगोन। बेखौ फरायग्राफ्रा बुजिनानै लाथों। अब्ला जायफ्रा जुदा हादराव दं बिसोरो हाजोफोराव खारखोलांथों। जाया न'नि उखुमाव दं बियो ओंखारनानै माबा मुवाफोर लायनो न'आव हाबनानै गावनि समखौ आद्रि दा खालामथों। जाया हुआव दं बियो जुमबायनायफोर लायनो न'आव दा थांफिनथों। बे समाव मोदोमाव थानाय आरो गोलै गथ' गोनां हिनजावफोरहा हाबाब इसोरनियाव आरज गाबदो, बेबादिया गोजां बोथोर एबा साबातनि सानाव दाजाथों।
बि सानाव इसे गिथावथाव निदानफोर जागोन। संसारखौ इसोरा सोरजिनायनिफ्राय दिनैसिम बेबादि जाफेराखै एबा माब्लाबाबो जाफिननायबो नङा। फोरबोआ बि सानफोरखौ फुसुङा मोनथाय मानसिफ्रा रावबो बासायजानाय नङामोन, नाथाय गावनि सायख'जानायफोरनि थाखाय बि सानखौ फुसुंबाय। बे बोथोराव सोरबाया होनब्ला नै ख्रिस्ट'आ बेयाव दं एबा नै बियो बैयावनो, नोंसोरो दाफोथाय। जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि होननानै गावनि 12 सेलाफोरखौ फोरोंदों। बेनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव गावनि सेलानो बुंबावनायसै, मानोना नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर ओंखारगोन। बिसोरो सोमो गोनां हांखो दिन्थिगोन आरो सोमो गोनां हाबाफोर मावगोन आरो हायोब्ला इसोरनि सायख'नायफोरखौबो बमब्रायगोन। खोनासंदो, बोथोरा सफैया सायावनो आङो नोंसोरनो बेफोरखौ खोथाखाबाय। एबा सोरबाया नोंनो बुंथियोब्ला, औ बियो मारु गोरान फोथार बारियाव दं, बेयाव दाथां। एबा बिसोरो होनोब्ला, औ बियो बेयाव थाखोमादों, बेखौबो दाफोथाय। मानोना मानसिनि बिसा हौवाया गासै नख्राङाव सानजानिफ्राय सोनाबसिम अखा मोफ्लामनाय बादि फैगोन। जेरावनो गोथै थायो बेयावनो सिगुना ज' जायो। बै सानफोराव बे निदाननि समा जोबमारनो साना खोमसि जागोन आरो नखाफोरा स्रां होनाय नङा। हाथरखिफ्रा नख्रांनिफ्राय गोग्लैगोन आरो नख्रांनि बोलोफ्रा सोमावग्लुबजागोन। बे समाव मानसिनि बिसा हौवाया नख्राङाव नुजाफैगोन आरो मानसिनि बिसा हौवाखौ गेदेर बोलो आरो महिमाजों जोमैयाव फैनाय नुनानै बुहुमनि मानसिफ्रा गाबगोन, गोबारै बिगुल सुगोन आरो बुहुमनि खना फारब्रैयाव आर्फफोरखौ थोनहरगोन आरो बुहुमनि फारसे खना गोजोबनिफ्राय गुबुन फारसे सिमा गोजोबसिमाव थानाय इसोरजों सायख'जानाय गासै मानसिफोरखौ ज' खालामगोन। दुम्रु बिफांखौ नायनानै सोलोंदो। जेब्ला बिनि दालाइफ्रा गुरै जानानै रोदोमखाङो अब्ला नोंसोरो मिथियो गोलोम बोथोरा सफैबाय। बेबादिनो जेब्ला बेफोरखौ जानाय नुगोन अब्ला मिथिदो बे समा खाथिसै आरो सफैखाबाय। बिनि उनाव आरोबाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरनो आरोबाव माखासे बाथ्राफोरखौ फोरमायबावबाय। बेनो जादों, नंथारगौयै आं नोंसोरखौ होनो, बे फिरिनि मानसिफ्रा थैजोबा सायावनो बेफोरो जागोन। नख्रां आरो बुहुमा गोमोरगोन, नाथाय आंनि बाथ्राफ्रा माब्लाबाबो गोमोरनाय नङा। बै सान एबा बै मुगाया माब्ला सफैगोन बेखौ रावबो मिथिया। सोरगोनि आर्फफोर एबा बिसा हौवायाबो मिथिया, बिफायाल' मिथिगौ। नुहनि समाव जेरै जादों बेबादिनो बे मानसिनि बिसा हौवानि समावबो जागोन। नुहुआ नावआव गाखोनाय सानसिम बाना जानायनि सिगां मानसिफ्रा जादों, लोंदों आरो हौवा हिन्जाव हाबाफोर खालामज्लायदों। नाथाय मा निदान जागोन? बाना जानायनि सिगां बिसोरो मुंबो मिथियाखैमोन आरो दै बानाया फैनानै बिसोर गासैखौबो संहार खालामजोबदों। बेबादिनो मानसिनि बिसा हौवा फैनायनि समावबो जागोन। सानै हिन्जावफ्रा लोगोसे जाथा होख्रेमगोन, नाथाय सासेया लांजागोन आरो गुबुन सासेया गालांजागोन। सिरि मोननानै था, मानोना फोरबोआ बबे सानाव फैगोन बेखौ नोंसोरो मिथिया। मिथिखा, हरनि बबे पहराव सिखावा फैगोन बेखौ मिथिनाय मोनब्ला न'नि बिगबाया सिरि मोननानै थागौमोन। बेनिखायनो नोंसोरबो लागारबो थाम थिम जानानै थाथारनांगोन, मानोना मानसिनि बिसा हौवाया नोंसोर लामा नायै मुगायाव फैगोन। अब्ला फोथायजानाय आरो गियानि लेङा सोर, जाया गावनि बिगबाजों बिनि गुबुन लेंफोरनि सायाव दैदेनग्रा फसंजायो आरो बिसोरनो सम बादि जानाय लोंनायफोरखौ होयो। बि लेङा बेसे हामजा जानाय, जायनि बिगबाया न'आव फैनानै बि लेंखौ खामानियाव नांथाबनाय नुफैयो। नंथारगौयै आं नोंसोरनो रायथियो, बिगबाया लेंखौ गावनि गासै दोहोननि सायाव बिगबा फसंगोन। नाथाय लेङा दुस्तुब्ला बियो सानगोन, आंनि बिगबाया दासान्दि फैथ'नाय नङा, आरो बियो गावनि लोगो लेंफोरखौ बुगोन, सोगोन आरो फेग्लुंग्राफोरजों लोगो जानानै जाफागोन आरो लोंफागोन। अब्ला बियो बिगबाखौ लामा नायै आरो बि मिथियै मुगायाव बिनि बिगबाया सफैगोन आरो बिगबाया बि लेंखौ थबस्र' दानस'नानै दिन्थिफ्लाग्राफोरजों लोगोसे दोनफागोन आरो बेयाव बिहा गाबनाय आरो हाथाय अरखेनाय जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, मिजिं थिदों नोंथांमोननि गोसोआव जि सोंलुफोर दङ, बुहुमनि जोबनायनि सिगां मा सिन जागोन? बुहुमनि जोबनाया बोरै जागोन? जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया बोरै जागोन? जिसु ख्रिस्ट' फैफिननायनि सिगां सिगां मा जागोन? बेफोर गासैखौबो नोंथांमोना क्लियार जाबाय होननानै आङो मिजिं थिदों। मानोना अनजाग्रा नायगिरिफोर, सोरनिबा बुंनायखौ नङा, सोरबा पास्टरनि बुंनाय नङा, सोरबा फोरोंगिरिनि बुंनाय नङा, आंनि बुंनाय नङा,
नोंथांमोननो दिनै आङो जि बाथ्राखौ बुंदों बे जाहैबाय स्वयं जिसु ख्रिस्टनि खुगानिफ्राय फैनाय राव बोसोन बाथ्रा बेखौनो थोंजोङै नोंथांमोननो फरायनानै आङो खोनासंहोदों। नंगौ अनजाग्राफोर, गोबां मानसिफोर दिनै ख्रिस्टियानफोरनि गेजेराव गोबां सुबुंफोर दङ, व्यक्तिफोर दङ, फोथायारिफोर दङ जायफोरा बे सोंलुखौ गले गले खालामो जे जिसु ख्रिस्टनि फैफिननाया माब्ला जागोन, माबायदि जागोन, बोरै जागोन आरो बुहुमनि जोबनाया माबायदि जागोन, बेफोर गोबां सोंलुखौ खालामो। नाथाय जों गोबां समाव बाइबेलखौ बोदलानो बावनानै थायो, बाइबेलनिफ्राय देहेन खालामनो बावनानै थायो। बेबायदि अबस्था। दा बेयावखाय नोंथांमोना जेन बे सोंलुनि फिननायखौ मोजाङै मोननो हायो, थोंजोङै मोननो हायो, नोंथांमोना जेन रोखा जानो हायो, बेनि थाखाय माथाइनि 24:1 लानानै 56 सिरिसिम आङो नोंथांमोननो फरायनानै होबाय। बेयावनो क्लियार दङ, डिटेल्सै दङ। आरो बेनि अनगायैबो नोंथाङा आरो मोजांसिन लुबैबावोब्ला, मोजांसिनखौ हास्थायसिनबावदोंब्ला नोंथाङा गावनो फरायगोन, देहेन खालामगोन, अब्लाना नोंथाङा आरोबाव मोजांसिन बुजिसिनबावनो हागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्टनि फैफिननाया माब्ला जागोन, बुहुमनि जोबनाया माबायदि जागोन, जोङो जिसु ख्रिस्टखौ माबायदि लोगो मोनगोन, गोबां सोंलुफोर दङ। बेफोर सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना बेयावनो मोनजोब्बाय होननानै आङो मिजिंथिदों। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह। नाथाय दोननायनि सिगाङावनो मोनसे लाइकखौ होलांदो, भिडिअखौ शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामैफ्रा साबस्क्राइब खालामना लादो। आरो जोबनायाव बेखौनो बुंनो नागिरबाय, आं फुंनि समाव जि मेथाइ आपल'ड खालामदोंमोन बेनि बिसय दिनैनिफ्राय सप्तासे सिगाङावनो आं बुंखादोंमोन जे डिसेम्बरनि 1 खालाराव आङो मोनसे मेथाइ आपल'ड खालामगोन आरो बे आपल'ड खालामनाया जागोन AI जों खालामनाय होननानै। नाथाय जिथु टिउन दङ, जिथु सुर होनाय आरो जिथु वर्ड्स सेन्टेन्सफोरखौ होदों बे गासैबो आंनि होननानै आं नोंथांमोनखौ बुंखादोंमोन। मानोना AI नि गेजेरजों खालामनाय जादों आरो AI आव माखासे वर्ड्सफोरखौ बिसोरो प्रनाउन्सिएसन खालामनो हायाखै। जिहेतु बर' राव बिथांमोना हिन्दी, इंलिश, एसामिसफोरखौ जुदि होयोब्ला बिथांमोना गोबां मोजां खालामो, AI आ मोजां खालामो। नाथाय जोंनि बर'नि थाखाय दासिमबो बेबायदि डेभेलप जाथ'वाखै। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे मेथाइनि गेजेरजोंबो इसोरनिनो बाख्नायजानाय जाथोंसै। थेंक इउ। बेसेयावनो दोनथ'बाय। हामबायसै।